Ya. Saya. Dikasih saya kalau boleh ya. Oh iya mana itu? yang sitting mana nih murah banget tinggal banget mbak Bel sitting mana
जाबाय दे बाबा बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय आलासि बिथांमोनखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। भारतआ जथुमनि 40थि जोनोम सानाव दिनै बे आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे जों बयखौबो जाहाथे इयुनाव आरो गोबाव जोनोम सान फालिबावनो मोनथों बेनि थाखाय गुरैयै आरज गाबनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। लोगोसे दिनैनि दुलाराय बर' समाजनि गाहाय नेहाथारि श्री कमलाकान्त बसुमतारी सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बयखौबो आंनि गोथार गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि आंनि जि हाबाफारि बेखौ आलारि बाथि फोजोंनायनि उनाव आरो एसे थाबावबाय आरो जाबाय फंनैसो बर' थुनलाइ आफाद बर' रेबग्रा जथुमनि मावगिरि आफादगिरि मानाव गेदेर नेहाथारि आरो मानाव गेदेर
बे आफादजों हांख्रायनानै लेंबोजानाय माननि आलासि नोंथांमोन आरो लिरगिरि आरो रैमालि बिएड कलेजनि अनजालि फरायसाफोर मोनसे रावा थांनानै बोरै थायो बेखौ आं एसेबां मिथिया सोरबा सोरबा बुङो जे एसेबां राव थैनानै थांबाय मुलुगाव बे थैनानै थांनाय मुलुगनि बेबायदि राव डाइलेक्टफोरा मानो थैखो बेखौ संदाननायनि रिसार्च खालामनायनि गोनांथि दङ। बर' रावखौबो दाखालिसो सोरबा सासेया मोनसे एम्बेसि हाबाफारियाव बुंदों बर' रावाबो थैसिगोन। आं बाक्सायाव थांदों बर' रावा माबोरैहाय थैनो हायो फरायग्रा गैयिनि थाखाय ना बुंग्रा गैयिनि थाखाय ना लिरगिरि गैयिनि थाखाय बेखौ मिथिया हसिया बर' रावा थैनानै थांगोन होननानै बुंबानो जाया। नंगौ बे खोथाया सैथो जे एक सिडिउलाव भारतारि संबिजितनि एक सिडिउलाव बे जायगा मोनबाय आरो बेनिखायनो जोङो बुंनो हायो जे बे रावा थैनाय नङा बे नाथाय सैथो नङा। एक सिडिउलाव जायगा मोनबानो मोनसे रावा थांनानै थायाबो जानो हागौ। दा दिनैनि नैबे बुब्लि 1985 बे मायथाइयाव जोनोम मोननाय बर' रायजो जथुमनि बे जोनोम सान दिनै 40 बोसोर बारग'लांबाय। आं सानो बर' रायजो जथुम बर' राइटार्स एकाडेमिया थैनाय नङा मानोना बियो 1984 मायथाइनि गिदिर दैबानानि जि हासार गालांनाय सिलचर बे हासारावनो जोनोम मोननाय बेनिखायनो बे थैनाय नङा आरो बे थैनो रोङि मोनसे आफादा जिहेतु बर' राव आरो बर' थुनलाइखौ सोरजिनानै आरो सिबिनानै दिनै 40 बोसोर जालांबाय। दिनै जों नुबाय बे जोबोद गेरेमसा बर' रावा बर' थुनलाइया दिनै गेरेमसा आरो बेखौ जोङो फंसे खोथायावनो थैगोन थैगोन थैसिगोन होननानै बुंनाया जोंनि जायफोरा बर' रावखौ बारा रायलायनो मोजां मोना लाजिग्रा बे मानसिफोरनि गोसोआव थुलुंगा होगोन आरो जायफोरा बेखौ इनायनो सिबियो मोजां मोनो आरो बुङो बिसोरखौबो गोसो बायहोगोन। बेखायनो बेफोर बाथ्राखौ बुंजालाबाया जोङो संदाननांगोन जोङो मिथिनांगोन मोनसे रावा बोरैहाय थैनो हायो बुंग्रा गैयिनि थाखाय ना लिरग्रा गैयिनि थाखाय ना फरायग्रा गैयिनि थाखाय फरायग्रा गैयिनि थाखाय गियाना अरा लिरग्रा गैयिनि थाखाय थुनलाइया गेसेब जायो बे खोथाया सैथो। दा जोंनि जि बर' थुनलाइ बर' राव
बियो गोगोमथार जाबाय होननानै जोङो गोग्गानायाबो बारा थिग जानाय नङा। आं बारा गोलाव बुंलिया, जोबथारनायाव आं मोनसे बुंनो लुबैयो। बर' थुनलाइ आफादानो होन बा बर' रायथाइ जथुम बर' राइटार्स एकाडेमि बे आफादफोरा खालि गावसोरनि अफिस रुमाव थानानै एसि नन एसि रुमाव थानानै सावरायबाय थाबाल' जानाय नङा। आं लुबैयो बर' थुनलाइ आफाद, बर' रायथाइ जथुम बिसोरो बै कलियाबरनि बेंगोना आथि, बै शिबसागरनि बे बरुवा गामि आरो बायदि बायदि गामि दंबावो। जोंनि खाथियावनो बिजनीनि खाथियाव सिङा बिलो होननाय दङ। बे सिङा बिलोनि बर'फोरा बर' राव रायोमोन। सिथिबारिनि बर' मानसिफ्रा दाबो बर' राव रायो। साननामारानि बर'फ्रा दाबो बर' राव बुङो। नाथाय बिसोरनि न'सुङावनो थानाय गामि दङ जेरै मौखुवा, बे मौखुवायावबो बर'फोर दंमोन। बिसोर दा रावबो बर' राव रायलायलिया। मानिकपुरनि खाथियावनो आरो आवलागुरि होननाय मोनसे गामि दङ, बेहायबो बर'फोर दंमोन। बे बर'फोराबो दिनै बर' राव रायलायलिया। बे सरभक कलगासिनि खाथियाव, फरिसालानि खाथियाव रहा होननाय गामि दङ। बेहायबो बर' दङ दाबो, नाथाय बिसोरो रावबो बर' राव रायलायलिया। आं लुबैदों, आं हांख्रायो जोंनि आफादफोरा, बे बर' थुनलाइ आफादानो जा, बर' राइटार्स एकाडेमियानो जा, बिथांमोना बै गामियाव ग्रुप थांनानै, दोलो थांनानै बिथांमोनजों रायज्लायनांगौ, सावरायनांगौ, बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ, बर' रावनि माहात्म्यनि सोमोन्दै बुंनांगौ, जोबोद थुलुंगा होनांगौ बे रावखौ रायलायनो थाखाय। आरो बेखौ खालामोब्ला एसेब्लाबो रायज्लायगोन, बर' फिसाफ्रा गावनि रावखौ एसेबाबो बुंफिनगोन। दिनै नेपालाव जेरोखोम जाबोदों, बुंफिननो लादों, सा बेंगलाव जेरोखोम बर' फिसाफ्रा गावनि रावखौ फरायनो आरो बुंनो लाफिनदों, बे परिबेसखौ जोङो लाबोनांगोन। गासै आपार आसामाव खोला जि बाहागो तिनसुकिया सदियाव थिगानो दङ। तिनसुकिया, बेनिफ्राय दिगबय, शिबसागर, जरहाट, बेफोरनि बर' गामिफोरनि बर' फिसाफोरनो बर' राव रायलायनो थाखाय थुलुंगा होनांगोन। बबाव बर' राव रायलायो, बबाव रायलाया, बेखौ जों संदाननांगोन। आरो बिदिनो जोङो थांनानै, दोलो लानानै थांनानै बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन। बर' रावा जे मोनसे महत्व गोनां राव, बेखौबो जों बुंनांगोन। बेखौ जों बयबो सिमा लानांगोन, जों मानिथारनांगोन। बुहुमाव मोनबो रावानो आनसाइन्टिफिक बा नेग्लिजिबोल नङा। बैफोर रावानो माहात्म्य दङ, बैफोर रावानो रेसपेक्टेबल। रावबो रावानो नेग्लिजिबोल नङा।
हांखोआबो साइन्टिफिक आनसाइन्टिफिकनि खोथा गैया बादि हांखोफोराबो साइन्टिफिक आनसाइन्टिफिकनि खोथा गैयि बादि अब्लाबो सोरबा जुदि बुङोब्ला हांखोनि बाथ्राखौ नाथाय रावनि बेलायाव सोरबा बुंनाया सोरबा जुदि बुङोब्ला बे थिग नङा जे बर' रावा साइन्टिफिक नङा आरो साइन्टिफिक नङिखायनो बे जौगानो हाया जायफोर रावगिरिफोर रावनि साइन्टिस्टफोर बिथांमोना बुंलांदों जे मोनफ्रोमबो रावानो गावबागाव आखुथि दङ आरो बैबो रावानो साइन्टिफिक बेनिखायनो जोंनि बर' रावाबो खुनुबोनै नेग्लिजिबोल जानो हाया बेहाबो मोनसे गावनि आखुथा दङ आरो बे आखुथाखौ लानानैनो बर' रावा सारा मुलुगाव नङाब्लाबो सारा एसियायाव बेयो गोजोर जानानै थानो हागोन होननानै जों आसा खालामो खालि जोंनो सिबिग्राल' नांगौ बर' रावखौ सिबिग्रा बायदि रोखोमै सिबिनो हायो जोङो लिरनानै फरायनानै सोलोंनानै बुंनानै जोङो बेखौ खालामनो हायो कलियाबरनि मिथिनांगौ एनबिटिआ मोजां प्रग्राम लायो जोबोद मोजां प्रग्राम लायो बे हाबाफारियाबो एनबिटिनि बिथांमोना सारा भारतनि जे गोग्लैसोनानै थानाय जाथि आरो बिसोरनि राव थुनलाइ बेखौ बोखांनो थाखाय बायदिसिना हाबाफारि लायो आरो बे जोबोद गोजोनथाव जोबथारनायाव आरोबाव आंनि गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेबां फोजोबबाय गोजोनथों गोजोननाय थाबाय सारनिसिम एसेबां बानगोनां बिबुंथि लाखिनायनि थाखाय दानिया जोंनि गेजेराव दंफैयो डक्टर गोमोथाव बसुमतारी सार दिनैनि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय आं डक्टर गोमोथाव बसुमतारी सारखौ जौस्राङाव खावलायहरनाय जाबाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दान्दिसे उनाव जोङो डक्टर गोमोथाव बसुमतारी सारनि मिलौदो सेरजानि देंखोखौ खोनासंनो मोनगोन सारनि मुङा जेरै गोमोथाव बेबायदिनो सारनि सेरजा बुंनायाबो गोमोथाव नोंथांमोनहा दसे समनि उनावनो खोनासंनो मोनसिगोन
Brahmoman na Brahmoman taika Sampai takai खावलायहरनाय जाबाय It's 1:55 a.m. It's 1:55 a.m. It's 1:55 a.m. Scotia. It's 1:55. It's 1:55 a.m. Scotia, kids, go. Ani ini pun.
आब'आ जोबोर समायना मोसाखावरि जानो हागौ आब'आ गोदोबो जोबोर मोसाखायोमोन दानिया जोङो जोंनि गेजेराव लेंहरजानाय आलासि डक्टर गोमोथाव बसुमतारी सारखौ गावनि मिलौदो सेरजानि देंखोजों दिनैनि बे हारिमु दिन्थिफुंनायखौ बेखेवना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। Ikut jalan dia, isi berjalan. Gracias.
आंखौ फंनैसो दा दिनैनि बे बर' रावग्रा जथुमनि 40थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै हादरारि ट्राइबेल थुनलाइयारि फोरबो बेवहाय नैबे बड' राइटार्स एकाडेमिनि मानगोनां गेदेमा आफादगिरिजों लोगोसे माखासे बोसोनगिरि आरो आं मुंखौ साफा साफा खारिनो सानाखिसै बिबानाव थानाय बिथांमोननिसिम गिबि गिबि हामलायनाय हरबाय लोगोसे बेजों लोगोसेनो नैबे जोंना PKWCनिफ्राय बिथाङा गोदोनिफ्रायनो थैथाब नांथानानै दं दा PKWCनि मानगोनां EN बिथांनिसिम आंनि हामलायनायखौ हरबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि बिआरथानि मानगोनां एडभाइजार गलक ब्रह्म मानाव गेदेर आदानिसिम आंनि हामलायनायखौ हरबाय बेजों लोगोसे जोंनिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिबुंगोरा डक्टर रुपास्रि हाज'वारि बिथांनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय हामलायनाय हरबाय आरो जोंनिनो बयनिबो आंगोनिबो आंगो दा बिथांमोनाव गेदेरा जोंनि बड' राइटार्स एकाडेमिनि एडभाइजारानो पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि मानगोनां गेदेमा बिथांनिसिमबो आंनि हामलायनायखौ हरबाय दा बेवहाय आङो बेखेवनाया मिउजिकनिसो बेखेवनो सानदों बिबुंथिजों नङा नंखायनो आङो नैबे दा दामबाय थाखागोन थेवब्लाबो नैबे भायलिनखौ आङो जेरै जोंना जोबबोबाय बिष्णु प्रसाद राभा बिथाङा बर'निनो गोबां राफोद सासे लिरगिरिमोन दा जोङो बेखौ गुबुन बायदि मोननो नागिरो दानि जेनेरेसनावहाय बियो बर' हांखोजोंबो बा बर' रावजों जोबोद मोजां मोजां बिजाबफोरबो लिरलांनाय दङ आरो देंखोफ्राबो दंमोन जोङो बुथुमनानै लानो हानाय जायाखै दा बेखौनो आं बिथांनिनो दोंसे नैबे बिथाङा नैबेखौ असमियावहाय रोजाबलांदों बिथांनि गेदेमानि नैबे आं दोंसे देंखोखौ बेखेवनो थाखाय नोंथांमोननो खोनासंहोनो आखायाव लाबाय।
Thank you.
गोजोननाय थाबाय सार डक्टर गोमोथाव बसुमतारी सारनिसिम सारनि सेरजानि देंखोआ थारैनो जोंनि गोसो मोदोम जिउखौ सुग्लायहोजोबो। दानिया दङ जोंनि गेजेराव मोसाफैगोन दरित्रि बर' सेकेन्ड सेम। Hare Hare
साबायखर थाबाय बिनानावनिसिम। दानिया जोंनि गेजेराव दंफैयो रेडिअ आर्टिस्ट बिथां लिरथुमगिरि नार्जारि, बिथांखौ गावनि मिलौदो देंखोजों जौस्राङाव फैनानै रोजाबफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Hello, hello. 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 Ibu-ibu. बर' गौथुमजों बानायजानाय ब्रैजिथि जोनोम सान बेखौ खुंफुंनायनि गेजेरजों दिनै जोबथा आरो गेवलांनाय बेवहाय जाफैनो हानाय बे गौथुमजों लोब्बा थानाय बोसोनगिरि आरो सार मेडाममोन आरो आंनि दुइसिन फंबाय बिनानाव नोंथांमोन गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिनायजों लोगोसे अननायजों मोजां मोननाय जासिबाय आरो बांगाय आफादनिसिम आंनो बे सुबिदाखौ होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि फोरमान जासिनाय जाबाय। दिनै आङो बे प्रग्रामाव सामलाय फैनाय जाबाय दाख्लै 15 मार्च खालि आरो दिनै जोबथायाव मेथाइआ आंनो लिरनाय बेखौ अडिअ खालामनानै फोसावखांबाय एल नार्जारि अफिसियेल इउटुबाव नुयो रायजोफ्रा खोनासंबा बेयाव थांनानै नायनो हायो। दाख्लै 15 अक्ट'बरावसो फोसावनाय जादों गानखौ। मेथाइआ हिन्जाव हौवा रोजाबनायमोन आरोखि दाथ' हिन्जाव लोगो गैला आंनो हिन्जावबो हौवाबो जानो फोरोंबाय।
Antisocial गाननाय जोमनायजों समाजनि माखासे खान्थिफोरखौ लाखिनो हाया जादों किन्तु बिथांमोननि कालचाराल जुदि गुबुन हारिनो थाङोब्ला जोंनि बर' हारिया बेसेबांबा गोजौआव दावखोबाय बिनि सिनायथिया गोमालांगोन आरो ओंखायनो एसे हमथानाय बायदि बेयाव रायनाय नङा एसे बुजायनाय अननायजों खावलायनाय आं बे गानखौ लिरनानै अडिअ दिहुनखांबाय बेखौ रोजाबना होनो आरोखि
kami langsung kawan nabi di mana kami langsung sahur nabi di mana kami langsung magalay manako sopan kami pinag-usapo magalay manako wakil kariganayo pinag-usapo magalay manako wakis kariganayo pinag-usapo magalay manako English kanayo pinag-usapo kawan nabi di mana kami langsung sahur nabi di mana kami langsung kawan nabi di mana kami langsung sahur nabi di mana kami langsung kamu pun aku dia karena isu makanya lain isu dia गोजोननाय थाबाय सार लिरथुम नार्जारिनिसिम सारा बुंदों गावनि मेथाइफोरखौ एल नार्जारि इउटिउब चेनेलाव मोननो हागोन। दानिया जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंगोन साया दैमारि डान्स ग्रुप सेकेन्ड सेट।
बयखौबो खेबसे आरो गोबारै आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिनानावमोनहा जोबोर समायना मोनलांबाय। दानिया जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबगिरि सार बिएन बसुमतारिया जौस्राङाव फैनानै मेथाइ रोजाबफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। बर' रेबगं आफादनि 40थि जोनोम सान खुंनायाव बाहागो लानाय रायनालि बिएड कलेजनि फरायसा लोगोसे सायनासालियाव जिरायनाय रायजो राजानो आं आसलते महरगिरि नङा। आंनि मेथाइखौ सुजुमा दैमारिया गथ' गथाय मेथाइसो बेखौ दाखालि दोंथाम इउटुबाव नागारनानै होबाय। नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनो हागौ। आं बिश्वनाथ बसुमतारी। आंनि मेथाइखौ आंनो देंखो होदों नालाय आं थानो हायैनि खननो सानबाय गगा मोनदों। दानिसो लिरगिरिया बिथाङा गरम गरम मेथाइ खनबाय नालाय आंनिया खिन्थु गथ'नि सायावसो दाहा थानाय मेथाइ। जायखिजाया गोरोन्थि जाब्ला निमाहा बिग्रोबाय।
साबायखर थाबाय सारनिसिम दानिया जों मोनसे मोसानाय हानजा लाबोबावनो बरनालि ग्रुप डान्स फर्स बिथांमोनखौ मोसाखांनायनि उनावनो जोङो दिनैनि जोंनि गुबै हाबाफारि बिसम्बि आरो बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो लानो आवगायबाय। बरनालि ग्रुप डान्स
साबायखर थाबाय बिनानावमोननिसिम। दानिया मोसाफैगोन आलारि डान्स ग्रुप सेकेन्ड सेट। बेखिनियावनो जोङो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव लाइथुन आरो रेबग्रा लाइसि बे मोननैखौ जों बेखेवनानै लाग्रोनो नागिरदों। बेखायनो जायफोर गाहाय सुजुगिरि बिथांमोना बिजाबखौ जायासाव लाबोयो जाहाथे गाहाय सुजुगिरि बिथांमोन लाइथुन आरो रेबग्रा लाइसि जोङो बेखौ बेखेवना लाग्रोनोसै।
साबायखर थाबाय बिनानावमोननिसिम। दानिया जोंनि दिनैनि गुबै हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय। जों गिबियावनो जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ बरायग्रोनो गिबियावनो बर' रेबग्रा जथुमनि राजेन बसुमतारी सारखौ जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दानिया मुश्री रत्नेश्वर नार्जारी सारखौबो जोङो जौस्राङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मुश्री कौस्तुभ चन्द्र दैमारी सार आरसीएल बङाइगाव रिफाइनारि BRPL नि HR बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथाङा दा नुजाफैनो हाथ'वाखै। बिथाङा दान्दिसे समनि उनाव फैगासिनो दङ। मुश्री मुसुखा बर' जेनेरेल मेनेजार IOCL ESN SR बिथाङाबो नुजाफैनो हाथ'वाखै। दानिया मुश्री प्रदीप सरगियारि मावफुं सोद्रोमा BKWAC बिथांखौ जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मुश्री बरुवा कान्त ब्रह्म साहित्य एकाडेमि बर' बोसोनारि बिफाननि सोद्रोमा बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार बिथांखौबो जोंनि जौस्राङाव फैनो थाखाय बिथांखौ दान्दिसे उनाव लेंहरनाय जासिगोन। बिथाङा दा जोंनि जौस्राङाव फैथ'नाय प्रसन्नलाल नार्जारी दुलाराय बर' बैसोगोरा गौथुमनि लोगो नेहाथारि बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मुश्री रबिन मोसाहारि आजिरा मोननाय CH जिल्ला गौथुम बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिथाङाबो दासिमबो सफैथ'वाखै जोंनि गेजेराव। मुश्री आनन्दराम औवारी बर' रेबग्रा गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।
दानिया बर' रेबग्रा गौथुमनि आफादगिरि मुस्रि राजेन बसुमतारी सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। सिबिनां बर' थुनलाइ सिबियारि नोंथांमोन आरो आलासि गेदेमा लोगोसे बेवहाय गोबांसा राव थुनलाइनि खामानियाव कलेज नोंथांमोन दङ आरो फरायसा लोगो रायजो राजा गिबियावनो आङो बिबुंथि लाखिनायनि आगोलाव बिजाब बेखेवनायनि हाबाफारि हिसाबैहाय बिजाब बेखेवनाय खामानिखौ मावफुंनो लुबैदों। दा समावहाय जोंनि गेजेराव सफैनो हादों जोंनि बेखेवगिरि आलासि बिथाङा बिथांनि आखाइजों जोङो बिजाबखौ बेखेवगोन। बेनि आगोलावनो जोंहा बर' बिबुंथि दङ। बर' बिबुंथि बावगोन मुसुर आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' जथुम। दा बे समावहाय आङो गासै आलासि गेदेमाफोरखौ गावबा गावनि मासि लाफिननो थाखाय आङो खावलायदों आरो लोगो लोगोनो बर' जथुमनि गाहाय नेहाथारि बिथांखौ बर' बिबुंथि लाखिनो खावलायबाय। दिनै बे जोबोद गुसु समायना मोनसे ओंथि गोनां जोंनि बिसम्बि जों बुंदों जोंनि लाइथुन लोगोसे जोंनि बर' रेबग्रा जथुमनि बायदि आयदानि जों मोनसे थुनलाइयारि बान्था होबोनाय जादों आरो बे बान्थाखौ जों दा होगोन। आरो बे जोबोद समायना मोनसे फोरबोआव जों जर'खा आलासि लिरगिरि गोबां आयदायाव साहित्य एकादेमि बान्था मोननाय बिथां गेदेमाखौ हांख्रायबोदों आरो लोगोसे जों बे जोबोद मोनसे माबा समायना बे जिथु बान्था राननाय आरो बिजाब बेखेवनाय बेवहाय हांख्रायजानाय गासैबो आलासि बर' राव थुनलाइ अनसायग्रा बिथांमोना नुजाफैदों आरो दिनै बे बुब्लियावनो बे जोबोद रंजानाय गोजोन बुब्लियाव आं बर' रेबग्रा जथुमनि जानानै बिथांखौ बरायबाय आरो आं खोब सुंद'यैनो बर' रेबग्रा जथुमनिफ्राय जिथु बरायनाय बिबुंथि दंमोन आं गाहाय नेहाथारि हिसाबै खोब फंनैसो बुंनानै आंनि बरायनाय बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर होदों बर' जथुमनि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम बिथाङा बर' बिबुंथि लाखिलांबाय। दा समाव जों सफैबाय दहाय मुं खारिखानाय माखासे गेदेमा आलासिमोन बिथांमोना दा समाव सफैदों बिथांमोनखौ जोङो बरायनो सिगांदों जे समाव हांख्रायहरनो लादों। पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथाङा दा समाव सफैबाय बिथांखौ जों समाव खावलायहरदों आरो बिथांनो गांसे आर'नाइनि गेजेरजों आर'नाइ होनानै जोङो बरायगोन। पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांखौ जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ लाफैनो खावलायदों। डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांखौ गांसे आर'नाइनि गेजेरजों बरायबाय। बे समाव जोङो बिजाब बेखेवनाय हाबाफारि फारसे आवगायलांनि। दा जोङो गिबियावनो बर'नि
गेजेरावहाय 1985 मायथाइनिफ्राय लांथि लाइथुन बिमुंजों मोनसे जार्नेल जों फोसावबोबाय थादोंमोन बरायग्रा जथुमा फैयै दिनै बे 40 बोसोर आगान होफैदों बरायग्रा जथुमा आरो बेनि 38थि बिसान जों दा समाव बेखेवगोन आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो जोंनि गेदेमा आलासि प्रफेसर नार्जारि बिथांखौ जोङो गिबियावनो बे समाव हांख्राय हरदों गांसे बिजाब फोरमायना होफैनो थाखाय लाइथुन लाइसिखौ रत्नेश्वर नार्जारि बिथाङा जाहैबाय रत्नेश्वर नार्जारि बिथाङा जाहैबाय सासे मैखोम लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांनि आखाइजों जों दिनै बे लाइथुन जार्नेलखौ बेखेवनो लादों बेखेवगिरि मुस्रि रत्नेश्वर नार्जारि बिथांनो जोङो बिबुंथि लाखिनो होगोन दान्दिसे उनाव बे समाव जोङो आरो गांसे बिजाब बेखेवनो लादों बिजाब माने लाइसि बियो बरायग्रा जथुमनि लाइसि मुङा जाबाय रेबगान्थि लाइसि बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय आङो जौस्राङाव हांख्रायहरनो लादों पद्मश्री डक्टर मंगलसिं हाजो बिथां लोगोसेनो लाइथुननि सुजु आफाद आरो रेबगान्थि लाइसिनि सुजु आफाद गासै सोद्रोमाफोरखौ जौस्राङाव फैनो खावलायहरदों जाहाथे एसेस खालामनो हायो
बिथांनि अननायाव जों दिनै बेवहाय जौस्राङाव जों जिरायनानै जोङो हाबाफारि खुंगासिनो आरो बड'लेण्ड जथुमनि थाखाय बिथाङा जिबायदि मावबाय बड'लेण्ड जथुमा जिउआव मावनो हायै मोनसे इसादी बिथाङा जाहैबाय मुस्रि मुसुखा बर' बिथांखौ जौस्राङाव हांख्रायहरदों बिथाङा जेनेरेल मेनेजार IOCL BRP धालिगाव मुसुखा बर' बिथांखौ जौस्राङाव हांख्रायहरबाय आरो गासै आर'नाइजों बिथांखौ बरायबाय जों मावनो हाया बिथांमोननि कन्ट्रिबिउसन आरो बुंथिखानाय जायो जे जोङो बिथांमोनजों देग्लायसो जोङो देग्लाय पार्सल खालामजेननाय बिथांमोनजों आरो उन समावहाय जों बिथांमोननि सहाय मोनबाय थागोनखौ जों मिजिं खालामदों आरो लोगोसेनो मोनसे खोथाखौ जोङो एनाउन्स खालामनो जोङो लुबैदों जे जोङो नैबे जायगायावनो जोंहा बड'लेण्ड जथुमनि मिशन 2020 जेनाखि प्रजेक्ट दंमोन मिउजियाम एन्ड आर्काइभ होननायनि जेनाखि प्रजेक्ट बेखौ जोङो लादोंमोन नाथाय कर'ना भाइरासनि जाहोनाव जोङो पार्सल खालामनो हायाखै मोनबो गौथुमखौ जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि ट्राइबेल मिनिस्टार जोङो पार्सल खालामदोंमोन आरो बिथांमोनहा बे कर'ना भाइरासनि थाखाय जोंनि पार्सल खालामनाया माने जाफुंसाराखै दा समाव जोङो पार्सल खालामनो नागिरदों IOCL बङाइगाव रिफाइनारिनि बिथिंनिफ्राय जाहाथे जोंखौ बेखौ बे आर्काइभ एन्ड मिउजियाम लुफुंनायाव मदद खालामो दा जोङो उनावहाय जोङो बेखौ जों पार्सल खालामना जों मैया डिसिसन मोनसे लादों बेखौ फोसावखाबाय दा समाव जोङो आलासि गेदेमा सानैखौ दान्दिसे जिरायनो खावलायबाय गावसोरनि मासिया लोगो लोगोनो जोङो जोंनि बेखेवगिरि आलासि मुस्रि रत्नेस्वर नार्जारि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय लिरगिरि बिथांखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनानै जोंनि बे मेलखौ बेखेवनो थाखाय खावलायबाय बर' रेबग्रा जथुमनि ब्रैजिथि जोनोम सान खुंनायजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्डनि चिरां जिल्लानि बानजायनायाव थानाय बर' रेबग्रा जथुमनि गाहाय मावख'आव सानबानि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन थुनलाइयारि आयदानि हादरारि हारिसा ट्राइबेल थुनलाइयारि फोरबो खुंनो लानायनि दिनैनि बाथि साननि जोबथा हाबाफारि बिसुंबि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय लोगोसे थुनलाइयारि बान्था गथायनाय हाबाफारियाव मासि लानाय बर' रेबग्रा जथुमनि मानगोनां आफादगिरि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारिफोर मावफुं सोद्रोमाफोर मानिनां बोसोनगिरिफोर बराय बिबुंथिनि मानिनां आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' रेबग्रा जथुम बुंथिगिरि आलासि मानिनां प्रदीप स्वर्गियारि मावफुं सोद्रोमा BKWSI
गुरुकान्त ब्रह्म सोद्रोमा बर' बोसोनारि बिफान साहित्य एकाडेमि लिंहरजानाय मानगोनां जर'खा आलासिफोर पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार आरो गुबुनफोर लोगोसे मानगोनां गोरों गोरा लिरगिरि आरो बान्था मोनगिरिफोर आं बबेखानि सासे लिरगिरि एबा गोरों गोरा नङा गुबैयाव बुंनो थाङोब्ला आं सासे गामिनि आबादारिसो आं दिनै गावखौनो गोगानाय नांदों बे नायगुदु आबुं दिनैनि बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि महरै हांख्रायहरनायनि थाखाय बेनि थाखाय आरो आं खेबसेबाव साबायखर हरो बर' रेबग्रा जथुमनि मानगोनां आफादगिरि राजेन बसुमतारी आरो नेहाथारि मानगोनां आनन्दराव औवारि बिथांमोननिसिम आं मा बुंनो आं दा खन्थाइगिरिबो नङा लिरगिरिबो नङा अब्लाबो आं खन्थाइनि सोमोन्दै मिथियाब्लाबो बबेखानि आं खन्थाइ लिरदों गांनै खन्थाइ अब्लाबो आं खन्थाइगिरि नङा थेवबो खन्थाइखौ मोजां मोननाय हिसाबै आं दिनै खन्थाइनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानदों गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा हो खन्थाइ बुंनो हायो नाथाय सोंब्ला जेबोखौनो बुंनो हाया बेनो खन्थाइ खन्थाइनि गेजेराव आं माबा मोनसे जोंनि बे जर'खा खन्थाइखौ लानानै आं जेबो बुंलिया आं इन्टारनेशनेल लेभेलाव गोसारनाय सानैसो खन्थाइगिरिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव एसे प्रेस खालामनो नागिरदों सिनायथि होनो नागिरदों बेफोर खन्थाइया जाबाय मानसिनि गोरबोआव हाबना थानाय खन्थाइ माब्लाबाबो बावनो हायै खन्थाइ बेबादि खन्थाइ बुहुमाव गोबां दं बेनि गेजेराव आं रुस हादरनि रासियानि सानैसो खन्थाइगिरिनि खन्थाइखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे प्लेस खालामनो सानदों बे खन्थाइगिरिफोरनि मुङा जाबाय गिबियावनो सार्गेइ येसेनिन मायाक'भस्की कारामाजिन सार्गेइ येसेनिन बिथाङा रुस हादरनि सासे मुंदांखा खन्थाइगिरिमोन नाथाय बिथाङा माबा मोनसे जाहोनाव सानसेखालि गोसो बायनानै लेनिनग्रेडनि मोनसे हटेलाव थादोंमोन आरो बेयाव ओरैबादि दुखु नांदोंमोन बिहा दुखुआ ओरैबादि लोरबां जादोंमोन बेयो थै लानो थाखाय थिरांथा लाबाय उनावहाय बिथाङा सानबाय थैनायनि आवगाय जिउनि जोबथा खन्थाइ दोंसे लिरना गालांनि नाथाय नायबाय हटेलनि खथायाव रेबदै गैया माने सियाहि गैया खालि गैया बिथाङा मा खालामबाय गावनि आखाइनि गान्थिनि रोदा बेखौ हाबाय हाना थै बरनबाय बेनिफ्राय लिरबाय Dying in this life is not so hard, not so new. Yet living certainly is not newer. बेबादि होननानै थैनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा जेबो गिदिर बाथ्रा नङा जेबो गोदान बाथ्रा नङा
नाथाय थांना थानाया बेनिख्रुइ बांद्राय गोदान बाथ्रा नङा। बे खन्थाइया दुलाराय रुस हादराव सोमावग्लुंबाय, मानसिफ्रा दुखुजों दावबो बास्रिजोब्बाय। नाथाय सासे खन्थाइगिरि, बिथांनि मुङा जाबाय मायाकव घोषति, बिथाङा रागा जोंखांबाय बिथाङा माने गावनि खन्थाइखौ बिहिनेट होनना